बैसाग मासनि 7 दिन थांनाय लोगो लोगो 7 थिथि मैगं खानाय नैबे बाजै मोनखादों। अ बाजै मा मैगंखौ जायो? जाबाय। खिथालाय नामफोरखौ। थाराय जाबाय, बेसर जाबाय, दिंखिया जाबाय, खिफि बेन्दों जाबाय, ओमफ्राय देवस्रोम जाबाय, ओमफ्राय खुदुना जाबाय। थाराय फेन्दा दिंखिया बेखौ जायोबा बेमार आजार जानो हाया। बेखौ जायोबा बेमार आजार जानो हायानो ओंखायनो जायो। गामियाव बेखौनो जायो। गोदोनिफ्रायनो जाखायोना बयबो। गोदोनिफ्रायनो जाखायो सानसे खांनानै। नै बाजैमोनहा दा बेनि थाखायनो मैगं खांगासिनो 7था मैगं।